haino hai जों ससियेल मिडिया ते मिडिया अंगै आं बिसोर जतन हामबाय मारागो जों दिनै जतन सिओ दिनै हास्टेव ताबो जों बेलाय वानालाय दंलायो जों कयदिन आगे जों दिक्ला रमानी जे दिनै दिक्राव जों ग्रीन जून हे रमानी आबो उल्टाङै थांखा ताबो जों मानजाखा दिनै हास्टेव एट प्रेजेंट दिनै 27 केस दं पजिटिव केस पनि बिसिङाव जों नुखा बेसिबां दिनै BSF केम्प हयते माजाखा दिनै 138 बेटालियन BSF आम्बासा केम्प हयते जों पजिटिव केस करना भाइरास माजागि दङ माने बागै जों जत ताबाव दलाय डिस्ट्रिक्टनो जों रेड जोन डिक्लार रेखा आं माने कयना मुसुगो ताबाव तिब्रा हास्टेन बरग दं जत्तनो वानालायजाक किरिलायजाक तेबो जों नुखा गोबां मानसिनि हातान दंनाय रक तिन तिब्रा सा बा वानसाफा नंथुम गोबां मानसिनि जे फाता दंनाय रक फाता हास्ते दंनाय रक ताव दुलुक दुलुक तिब्रा हाबै दङ आं खोनागा जराय जे बारिगाव गोबां माताबाव 600 हाय बरक ताव हाय दङ ते जों आबो साइनिखा जे जरायबारि गेट स्पेशली आरो जों 24 घन्टा डिउटी जोंनि हेल्थ डिपार्टमेन्ट हयते जों आरो डाक्टर और नार्स जो एंगेज है दो जबर फाइ हाबफैनाय दा फार्स्ट टेस्ट मा खायजानाय टेस्ट खायजागै जों जुदि नेगेटिव माजा खांख्लाय जों 1-2 दिन तलगै बरन जों होम क्वारेन्टाइन खायनाय दै पजिटिव माजा खांखाय जों बरन जोंनि आइसोलेशन रूमाव बरन जों दानाय अबेखलाय जों सरकार खायजे जों प्लान खायखा बे प्रटेक्ट डिस्ट्रिक्टआव प्रटेक्ट सब डिविजनाव जों क्वारेन्टाइन सेन्टार जों खुलाव रखा आरो बरनाव तंनाय बाय जों व्यवस्था खाय दङ दिनै जों खानाखा दिनै बेसेबां दिनै BSF केम्प हयते ताबक जों 27 दिनै केस पजिटिव केस दङ COVID-19 आरो बिसिङाव जों खानाखा गोदै हिंखाय बेलायके चराय 10 बছर 12 बছरनि चराय माइनर एज आरो बरक मानजाखा तेबो जों खानाखा आबो एकै फेमिलिनि दिनै जों खानागो आबो बेलाय वानामा संसा आबानि बागै जों ताबक जत्तनो बेलायखनि केयारफुल बेलायखनि जों सिनसियार दना दरकार आं कबाव जत्त चिनि हास्टेन बरगनो तमाति हाते मानसा जत्तनो जों सरकारनि रायदाना मानै माचलायनाय जे लकडाउन जों डिक्लार माने जे लकडाउन जे रुल मटे माने तो तंखे बेलाय चावो तेबो जों सोशल डिस्टेंस खायदोंखे बेलाय चावो जों दिनै हास्टेन बरगनो जों खोनाका गोबां मानसि बरगनो हास्टेव त बिरमान माइ दंखा स्टुडेन्ट दङ जागा सामुंतानै दङ एमप्लय दङ जेबर रुगि नायजों थानाय दङ बाहाय गोबां मानसिनि जों खोनाय दङ आबानि बागै दिनै सरकार जों अक्लियर जों डिक्लार रेखा जों एसाइनमेन्ट रे रेखा आरो बिजि गोबां मानसिनि अफिसार्स जे इनचार्ज जों खाय रेखा बरबाय कन्टाक्ट खायदि बरनि फन नाम्बार दङ दिनै जों लुखा जागा तामिलनाडु दिनै विकास सिंह दिनै एडिशनल सेक्रेटारि IS बो आर्मी इनचार्ज बर एसाइन खायगामो जों तेलेंगानायाव दङ दिनै सहदेव दास बो सेक्रेटारि वो तेलंगाना स्टेट नंबर 9 बनी फोन नंबर दंग ते कर्नाटक दं चिनी मैडम चिनी तनुश्री देवर्मा सेक्रेटारि बनी फोन नंबर दंग आसाम दं चिनी सोनिया गुप्ता वो सेक्रेटारि ते वेस्ट बेंगल दंग अपूर्व राय सेक्रेटारि दंग ते महाराष्ट्र के किरणगिट्टे जों बनो एसाइन खरेखा ते बाद की स्टेट जे एसाइन खायदे गया अब चिनी देवानंद रियां विशेष ऑफिसर एडिशनल सेक्रेटारि बनायनाय बे बाद स्टेट दिनै दिल्ली हरियाना गोबां स्टेट जे बाद दंनाय दिनै मेघालय अमाहाय बागै जों एसाइन खरेखाथिनि देवानंद रियां बबाय कन्टाक्ट खायदि बनि फोन नाम्बार दङ आबानि बागै जे दिनै सिक्लाराव जे फादा दंनाय गोबां मानसिनि बर' दाव जाय दंखा दिनै हायद्राबाद बम्बाइ जों बरनो इमिडियेट जों फर्म दरि रेखा फर्म फिलआप मा खायनाय फर्म फिलआप जा सामिन मा खायनाय दिनै इमेल नाम्बार दङ दिनै आरो स्टैंडर्ड फैमिली नायनाय दिनै LS दालनाव बगे दिनै चेयरमैन बरनो दै करके थांग दङ बर नागिन खाय दङ बनि बगे जों जत्तनो बरनि फोन नाम्बार रिजा बरनि इमेल नाम्बार रिजा जज आरो कन्टाक्ट खायदि बरनो जों बाहायख्लै तबनाय जों दिनै कैबिनेट मीटिंग दङ जों सालायनो बरनो ट्रेन बाय तबनाय बास बाय तबनाय जों खागा ट्रेन बाय तबनाय स्पेशल ट्रेन
जों एप्लाइ खायखा जों हम मिनिस्टार चिठी सुइखा जोंनि मुख्यमंत्री चिफ मिनिस्टार जोंनि बिप्लब कुमार देव बरमोन आंखौ सुइखा चिठी जाहाथे जों स्पेशल ट्रेन पॉइंट टू पॉइंट होनना बागै जों अलरेडि हम मिनिस्टार चिठी सुइजा अब कयदिन नायसिन दंदि जों रेसपन्ड मोननाय आबादनि बागै जों आरो जे जोंनि अफिसार्स जोंनि अफिसारफोरखौ जों असाइनमेन्ट रमानि आबादनो कन्टेक्ट खायदि दैबो जों गोबां नुखा जोंनि हालत दंनाय जोंनि स्टैंडार्ड पर्सन बराव एप्लाइ खायमानि फाइनेंशियल एसिस्टेंटनि बागै जों रेडि दङ अनेक बराव देखा जोंनि माने रिपर्टआव जों नुखा प्राय 4000 ऊपर बेनिफिशियारिज 4000 बेनिफिशियारिज रिजाखा अब जों जोंनि लिस्ट फायखा दै बाद गोबां माया दंख दै प्रायनो जोंनि 2-3 हाजार एप्लिकेन्ट अब जाय दंख बेफोरनि कारणे अब जों भेरिफिकेशन खाय दङ अब बरनि मोबाइल नम्बर गथ गया बर एकाउंट नम्बर गथ गया आमार जों खानाका अब बागै अब मिसमेच जोंनि दंखा बिसा अब किसा प्रब्लेम दंखा अब जों चेक खाय दङ जों जुदि अथेन्टिक मोनजा खांखाय बरनि जों डायरी नाय आं खानाका प्राय एप्लिकेशन जराय दङ दैबो अब दिनै 17 जरा जों अब रिनाय अब जतनो आं कय साव जे बर तखन मायाखौ अब बिसोर दज्ज दंदि बिसोर पेशेंट दंदि जों सरकार तरफ থেকে जों हेल्प खायले बागै जों चेष्टा खाय दङ बरनि बागै आं अब दिनै सानामसुगो जोंनि सरकार बाय जोंनि नकि कोअपारेट खायदि जोंनि गभर्नमेंट जे मानसाक जों सामखाय दङ आं खागाव अमन पुइला जोंनि स्टेट गभर्नमेंट जोंनि गोबां मा जोंनि बर'नो जों हेल्प खाय दङ शुधु निन अरो फातान बर'नो सिनिया बर तिब्रा बाहायनो जों नि बिपिएल फेमिली अटोरिक फेमिली जों फ्री रेशन दै दङ दैबो जोंनि गोबां जोंनि एपिएल फेमिली नो जे बर रेशन कार्ड करै जे बर अब कार्ड करै रन साइनो जों हेल्प खाय दङ जों अब सागलाय जत्तो थिं बर तमा वानसा तेमाति प्रासा जों जे बर विशेष के मासे हंखलाय नो इमिडिएटली नो दाइतिन खबर रेडी जों जों वीडियो जोंनि इलाकानि वीडियो जोंनि एसडीएम ते पुलिस थाना आरो नाव थांया पुलिस खायदि केबो माइ मासे तांथु केबो अबहाय बिरमानता माथो तेबो जों सागलाय गाव माहाय जे बर रोगिं तो हंखलाय नो सन्देह तो हंखलाय जे बर कोरोना भाइरास नि सिम्पटम रोगिं तो हंखलाय इमिडिएटली नाव थांय हस्पिटाल थांदि ते बर हेल्पलाइन जों रेडि खा ते थाना थां जज खायदि आबनि बगै आं कयनाय अजराबो जों बेलायखि सिरियास जों बेलायखि क्राइसिस चलाय दङ दिन राज्यआव सारा भारतवर्ष बेलाय क्राइसिस चलाय दङ नट ओनलि भारतवर्ष ऑल वर्ल्ड सारा विश्व दाव बेलाय क्राइसिस और कोरोना भाइरास तैगि आबनि बगै आं कय जत्तनो अजराव जों खाबाक्सा याप्रि बाक्सा प्राय जों सांमा थालायनाय बे जोंनि सरकारनो नाव माचुबानाय जों गोबां मथिनि बेलाय हामबाय माराव जोंनि गोबां मथिनि एनजिअ राव जोंनि बे वेल विशाराव गोबां मथिनि सुबाय दङ नोंनि गोबां डिपार्टमेंट हयते मतिन कम्पानी हयते गोबां सेल्फ हेल्प ग्रुप बे एनजिअ राव बर भाइनो साबुन ब्रुम चुबाय दङ आं बर बेला हामबाय माराव हामबाय बने बगै जत्तो आं दिन कय सानाय फायदि जों अजराव जत्तोनो केबन केबो दुस रुलायगै और ब्लेम गेम खेलायगै ना निनि पलिटिकल पार्टी ना धर्म जेकुनु बरल जों जाते अजराव कोअपारेट खेलायगै जों माथुलायनाय अबन आनि कयनो हायबा आं दिनै अबन सानाय जे दिन हासने बराव ताबो जों दिनै अर भाइनो कोरोना भाइरास बाराय दङ पजिटिभ मागै दङ बेलाय केमा संसा जोंनि आसाम हयते नर्थ इस्ट जों सेकेन्ड नङै दङ त्रिपुरा राज्य आंनि बागै जत्तोनो बेलाय फायदि जों अजराव जों ईशानो सुरिलायनाय काइटनो सुरिलायनाय सुरै जाते जों जोंनि त्रिपुरा राज्यआव कोरोना भाइरास नतै जों बरनो फाइट खायनाय दा जोंनि मेइन शत्रु मेइन एनिमी हिंखाय जोंनि कोरोना भाइरास कोविड-19 ओ कोविड-19 जों बाल बाक्सा याप्रि बाक्साखाय जों बनो मामे चमनाय बरनो जों रक्षा माखायनाय हामबाय सर कয়েকটা এলিগেশন কাছে ফেকা যে হেল্পলাইন বা কন্ট্রোল সেন্টার যে নাম্বার মানে আর কল খাইকে কল রিসিভ খাইছে কি আর বা কল হাইবে আর কোনি সাজাবো আমার বা जों স্লাইড दङ অবশ্যই তিনি অফিসারক মাঝে মাঝে বড় টাইম করি না आं खानाका जे बरनि व्यस्तनि बागै बाक्सा कल खसामाया अबे जों दिनै सिनि मिटिं दङ आं डिटेल आबनि कल सानाय जेराव साइमानो आं कमसे कम आंले प्राउड के सामानो आनि तो गोबां फुल कल फैयो आं यासागो 24 घन्टा फन फैयो आं यासागो जों अफिसार मासे मोसो अहाय मानो जे दाबो जों चेक रिनाय आं याफ्रोबो जों आं साका दिनै चिफ सेक्रेटारि कक साका ते प्रजेक्ट अफिसार कक साका जातिनो प्लिज अजराव अ क्राइसिस समायाव जेराव बिसा दिनै कस्ट माखायनाय सेक्रिफाइस माखायनाय आइना बरनो कयखा
mani bagai angbo khanaka mo hai koso objek khanaka je tin officer of phone khosaya bor attendant khlaiya amai khanaka awate sin slide tongo ang porno bo koikha ang nijeno boyo officer ai kok solaikha nero bilis odorago crisis somayo you have to sacrifice, you have to be patient. Kau call manai, o manai, apa nasi bisa, tujuh lagi, kosadi hampa nak koi